ओरैबायदि आलाय सिलाय खालै बर' हारिफ्रा नै बर' आइजोफोरा आलाय सिलाय बबाव जखोमाना थायो माबाना थायो नोंथांमोना नायलां लोगोफोर दुखुनांथावलै जोबोद दुखुनांथाव। आलिपुरदुवारनि हस्पिटालनि साखाथि लामायाव सासे बर' आइजो माने बेफोरबायदिनो थाय जागा लानानै जिरायना दंमोन। सासे सिस्टारा फेसबुकनि गेजेरजों अलरेडि भिडिअखौ शेयार खालामना होदों। जोबोद मोजां जादों माने न'नि मानसिफोरा नुनाय बायदि। दा नोंथांमोना अलरेडि क्लिपाव नुखादों लोगोफोर ओरैबायदि दुखुनांथाव जोंनि बर' आइजोखौल' माने लामा खामा बेफोरबायदि नुलाबायो आरोना। माने न'नि मानसिफोरा मा जानाय जाथायफोरा मा जानाय नोंथांमोना भिडिअखौ नायलांग्रो माने ओरैबायदि आलाय सिलाय बर' लाइमोनफोरा दा नुनानै एसे दुखु मोनदों आरोना। मानसिखौ बङाइगावनि होनदों आरोना बङाइगावनि लिरना हरदों। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। आं क्लिपखौ होनो सानदों नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरो जायफोरा सिनायो कमेन्टआव फोरमायहरबानो जाबाय नंगौ बियो आरो न'सिम सहैबायबाबो नोंथांमोना कमेन्टआव फोरमायहरबानो जाबाय माने जाथाया मा जानायमोन आंबो मिन्थियाखै माने सासे सिस्टारा शेयार खालामहरदों फेसबुकनि गेजेरजों। गिबियावनो फिन खेब गासैनिबोसिम बराय हरलायबाय। दा जोङो भिडिअखौ नायलांग्रोनोसै बे सिस्टारनि बागै मोननैसो बाथ्रा खोनासंनोसै जोङो माने सिस्टारा अलरेडि शेयार खालामना होदों नालाय सासे सिस्टारा बेखौ दा जों नायलांग्रोनोसै फैदो। हेलो एवरीवन, गुड इवनिंग, खुलुमबाय बिखुबो। हेलो एवरीवन, आज दोपहर को मैंने ये जो दीदी देख रहे हैं आप लोग इनकी एक पिक्चर डाली थी तो कई सारे लोगों ने मुझे मैसेज किया एंड कमेंट किया, आप लोग ने शेयर भी किया, बहुत अच्छा लगा। एक्चुअली मैं कुछ दिनों से मेरा तबीयत ठीक नहीं है तो मैं डॉक्टर के पास जा रही हूँ। तो लास्ट फ्राइडे को जब मैं चेकअप के लिए गई थी तो तब मेरे बहुत ज़्यादा फीवर थे तो मैं बात नहीं कर पाई, लेकिन उस दिन मैंने नोटिस किया था। एंड देन आज जब मैं वापस रिपोर्ट लेके डॉक्टर के पास गया तो मैंने फर्स्ट वहीं पर गया और देखा कि वो दीदी है कि नहीं। तो जब गया तो मुझे वो दीदी दिखाई दी एंड मैंने उनसे बात की। मुझे बहुत बुरा लग रही थी उनके लिए। वो बता रही थी उनके घर बोंगाईगांव में है, असम में। एंड देन वो एक हफ्ते भर से यहीं पर है। घर में उसका एक बेटा है, उसका नाम विश्वजीत बताया, पता नहीं रियल में है कि रही है बट उन्होंने बताया था तो मैंने शेयर की। मैं ये चाहती हूँ कि ये दीदी अपने घर पहुँच पाए अपनी परिजनों के पास। सो आप लोग से भी रिक्वेस्ट है, आप लोग को किसी को भी अगर नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों नुखाबाय माने ओरैबायदि जोंनि बर' समाजाव मा बुंबावनो जोबोद नुनानै दुखु मोनो। मानो होनबा गावनि न'खरनि मानसिफोरा बेफोरखौ नुगोना नुवाखै आरो मा जाथाय जानानै फैनाय बेखौ मिन्थिला। जेखि जाया बियो बङाइगावनि होनदों माने सोरबाफोर सिनायोबा कमेन्टआव फोरमायहरबानो जाबाय नंगौ बे बङाइगावनि होननानै आरो न'खरसिम सहैबायबाबो कमेन्टआव फोरमायहरबानो जाबाय। आङो शेयार खालामना होनाय जादों फेसबुकनिफ्राय नुनानै। मानो होनोबा बेफोरबायदि आलाय सिलाय थायोबा गुबुन हारिनि मेगनजों नुयोबा बोथोरफोराबो गाज्रि नोंथांमोना मिन्थिखायो। दानि जुगाव माने सिगांनिफ्रायनो बेफोरबायदि बुथारखोमानाय माबानाय जानला मोनला बेफोरबायदि थानाय नुबाथ' आरो गुबुन हारिया माने बेफोरबायदि लाइ मोनखायो ना नोंथांमोना गासिबो मिन्थिखायो। माने जोंनि उन्दै उन्दै लाइमोनफोरखौनो जिबायदि खालामबोदों सिगांनिफ्रायनो आरो दालाय मा सब सेम जायो आरोना बोथोरफोराबो बेफोरबायदिनो जायो। दा नोंथांमोना नायदो जोंनि बर' हारियाव ओरैबायदि दुखुनांथाव माने लामा खामा एबा नैबे आलिपुरदुवारनि हस्पिटालनि साखाथि माने लामा खाथियाव आरोना बेफोरबायदिनो बानायना दोननाय बेफोरावनो जिरायनानै बे सिस्टारा दंमोन। ओमफ्राय अलरेडि सासे सिस्टारा जोबोद हेल्प खालामदो बेखौ आखायाव जाग्रा मुवा बायना होदों बेनिफ्राय भिडिअखौ शेयार खालामहरदों। बेफोरबायदिनो शेयार खालामहरनांगौ जाहाथे न'खरनि मानसिफोरा नुनानै जाथायखौथ' बुंनो हाया जोङो न'खरफोराव मा जाना फैनाय नांलायनाय खमलायनाय ना न'खराव रावबो गैया बेनि फुल जाथायखौ बुंनो हाया। माने संसाराव जानाय नालाय संसार जानाया जोबोद भेजाल जायो माने नांलाय खमलाय थायो न'खराव माबा मोनसे हेंथा हेंथि थायो सोरबाफोर बेफोरबायदिनो खारनाय बारनाय जायो एबा गावनि हिन्जावनि गेजेराव अनलायनाय थाया बेफोरबायदिनो सोरबा न'खराव बेले बेजे जायो बेनिखायनो बेफोरबायदि प्रब्लेमाबो जायो। दा नैबे सिस्टारनि प्रब्लेमखौ आं बुंनो थाङाखै माने बियो मा जाना फैनाय बियो मानाय बेफोरबायदिखौ आं बुंनो थाङाखै। नोंथांमोनानो सोरबाफोर मिन्थियोबा फोरमायहरबानो जाबाय जाहाथे जोंनि बर' हारिनि समाजफोराव जोंनि बर' हारिनि लाइमोनफोरा बेफोरबायदि आदां गादां जानानै थाया बेखौ आरोना। आं थिग मैया दाख्लै मोनसे भिडिअ होदोंमोन आरो नोंथांमोना नायदों नायाखै मिन्थिला बै गोदान चेनेलाव होदोंमोन माने गावनि बिफाया माने गुबुन हारि लानाय आरोना गथ'फोरखौ गारना खारनानै फिसाजोआ ओरैबायदि गाबनानै कल रेकर्डआव भाइरेल जादों। जोबोद दुखु नांदों आरोना नुनानै माने गथ' गथाय थानानैबो जे बिमा बिफाया माने बुजिनो रोङा आरोना। सिगांनि जुगाव मा जायोमोन मिन्थिबायना बिमा बिफाया गावनि गथ' गथायखौ माने केयारै लाखिनो गोनां जायोमोन। दानिया नेमा उल्थासो जाहैबाय
गथ' गथायासो बिमा बिफाखौ केयार लाखिनो गोनां जाबाय दाना माने सेंग्रा सिख्ला खारनाय मोजां मोननायाथ' बेयो बेलेग बाथ्रा जायो माने आजिखालिनि जुगाव बिमा बिफायासो माने गुबुन खारनाय बारनायखौ सोलोङो आरोना अब्ला बेफोरबायदि उन्दै उन्दै गथ'फोरा माखौ सोलोंगोन बुंलाय बिमा बिफायानो जुदि बेफोरबायदि देखायोबा गावनि गथ' गथाया मा जाबावगोन एसे साननानै नायनांगौ गावनि बिमा बिफाया फेमिलिया माने अलरेडि हाबा जाखानानै हौवा हिन्जाव थाखानानै जे गुबुनखौ नागिरबावो मा जाखो बेफोरो होमबा गावनि उदैनि फिसाया फिसा नंला नामा गावनि लुगैनाय मथे खालामो गावनि बिमा बिफाया बेनिफ्राय गावनि फेमिलियाव गथ' गथाया मा खालामदों लेखा फरायदों ना जादों ना मोनजादों ना मोनजायाखै बेफोरखौथ' मोनथिला मा जुग जाखो बियो मा नियम जाखो सिगांनि जुगाव बिमा बिफायासो फिसाला फिसाजोखौ फोथि खालामोमोन दानिया फिसाला फिसाजोफोरासो बिमा बिफाखौ फोथि खालामनो गोनां जाबोदों आरोना ओरैबायदि सम जाबोदों मा बुंनो दा थिग बेबायदिनो जायो दा गोबाङा बुंनो हागौ गासिबो बिदि नङा नंगौ गासिबो बिदि जाया आलदा आलदा जायो जोंहा बर' सेंग्रा सिख्ला लाइमोन माबा मोनसे भाइराल जायोबा सोरजोंबा खारोबा ओरैबायदि बुयो ओरैबायदि सेन्डाल आलायो लामायाव दोबथिङो बेयो जोबोद गोरोन्थि जादों सोरफोरबायदि मानसिखौ बुनांगो बैफोरबायदि गावनि फेमिलिखौ अननो रोङा गथ' गथायखौ अननो रोङा गुबुनजों खारनाय बेफोरबायदि बिमा बिफाखौसो माने एसे थिग खालामनो नांगौ आरोना दा बिमा बिफायानो जुदि गथ' गथायखौ अननो रोङालासिनो बुजियालासिनो फेमिलिखौ मोनथियालासिनो जे गुबुन हारिजों खारबाय दोङो बेफोरखौ माने थिग खालामनो रोङाखै बैफोरबायदि उन्दै उन्दै लाइमोना मिया दाख्लैसो मोजां मोन्दों बुजि रोङाखै बेफोरखौ माने सेन्डाल आलायनाय बुनाय बेफोर मोजां जायाखै आरोना आंनि बायदिब्ला नोंथांमोना मा सानो कमेन्ट खालामना बुंहरबानो जाबाय आरो ओरैबायदि दोङो बर'फोरनि जुगाव मानसिफोरा माने बर'जों बर' माबा मोनसे जालायबा ओरैबायदि बुलायगोन मिटिं हमगोन माबा हमगोन गुबुन हारिया जे बर' सिख्लाफोरखौ लानानै खारदों देखा देखि मेगननि सिगाङाव बेफोरखौथ' जेबो खालामनो हायाखै अब्ला बैफोरबायदि बर' उन्दैफोरा माबा मोनसे दाय फिसा फिसा मावबानो माने ओरैबायदि बुनाय माबानाय मोनो माने गथ'फोरा खयज' हायियाव एबा गावनि दिमागखौ कन्ट्रल खालामग' हायियाव बेफोरबायदिनो थैलाबायो आरोना बुनायजों माबानायजों सेन्डाल आलायनायजों बेफोरबायदिया गोबां नुबोगासिनो बियो गोबां रं जादों बर'फोरनि समाजाव दा बैफोरबायदि मानसिखौसो बुनांगौ जे जोंनि गथ'फोरखौ फेमिलिखौ बुजियालासिनो बिमा बिफाया गुबुनजों खारदों आरो बारदों बेफोरखौ जायो आं आरो थाम्बनेलाव मोनसे होना होदों माने बियो मफिनि आरोना दा बेखौ मानो होदों माने ओरैबायदि जोंनि बर' समाजाव माने रियेल बायदि जालांबाय आरोना मफिखौ नाय आरो रियेलखौ नाय बिराद सेम आरोना बेफोरबायदि जोबोद मिलायनाय बायदि ओंखारथारबाय माने सोरबा गुबुन हारिजों खारनाय मुस्लिमजों खारनाय बर' हारिनि गेजेराव बुदलाय खुदलाय सोरबा हिन्जाव लाना खारनाय सोरबा गथ' गथाय थानानै खारनाय थिग बेफोरबायदि रियेल बायदि जालांबाय आरोना जाब्ला भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनो सानबाय जायफोरा चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो हागोन आरो बे सिस्टारखौ सिनायनायफोरा गथ' साबेसे दंमोन हाबा जादोंना जायाखै न'खरा अबावमोन बङाइगाव नंमारगोना नंमारा नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरगोन आङो बारे बारे बुंहरनाय जाबाय नोंथांमोननिसिम नोंथांमोना कमेन्टआव फोरमायहरबानो जाबाय आरोना अब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन लोगोफोर बाय बाय माने बेफोरबायदि जाथायखौ जोङो बारे बारे नुबाय थायो दे आरो आं गोबां भिडिअनि गेजेरजों शेयार खालामहरदों माने जोंनि बर' समाजावसो बेफोरबायदि नुबाय थायो आरोना माने बर'ल' नङा माने गुबुन मानसिबो दोङो नाथाय बर'जों बर'बो मालाबा अनलायनाय थायो ओमफ्राय मालाबा अनलायनाय गैयि बेफोरबायदि जायो दा नोंथांमोना सोरबाफोर लामाखौ नुलायबायोबा एसे हेल्प खालामबानो जाबाय माने न'खरसिम दैथायहरबानो जाबाय आरोना दा बेनोसै भिडिअआ आङो बारा बुंला बे सिस्टारनि बागैनो गोबां भिडिअ ओंखारलांबाय बाथ्राया दा मोनसे बाथ्राखौ बुङो आङो नैबे सिस्टारनि बागै सोरबाफोर डिटेल्स मोनथिगोबा आरो सिस्टारा न'आव मोनहैबायबाबो कमेन्टआव खालामना बुंहर न'खराव मा जानायमोन सिस्टारा मोजां ना गाज्रि फेमिलि गोजोन दंमोन जुलि जानायना जायाखै नोंथांमोना अल डिटेल्सखौ आंनो कमेन्टआव फोरमायहरजागोन आरोना आङो फेसबुकनि गेजेरजों शेयार खालामना होबाय सासे सिस्टारा होनायखाय दा बिथाङा एसे मोजां खालामदों भिडिअखौ शेयार खालामनानै माने गासिबो नुनाय बायदि गावनि फेमिलियाबो नुनाय बायदि जोबोद मोजाङानो जादों बेफोरबायदिनो आवगायलांबाय थाथों सिस्टाराबो माने गाव बेखौ जि माने हेल्प खालामदों एसे केमेरा देखायनानै एबा जानाय लोंनाय माबानानै एसे मोजां खालामदों दा दिनैनि भिडिअ बेखिनिसै नोंथांमोना कमेन्टआव फोरमायहरदो माबा मोनसे गाज्रि जादोंबाबो आरो आं रावखौबो नाम लाना बुङाखै दै माने गासिबो गाज्रि नङा आरो गासिबो मोजां नङा बेफोरबायदि आं बाथ्रा बुङाखै माने मोजांबो थायो गाज्रिबो थायो आरोना बेफोरखौ नोंथांमोना सानना नायबानो जाबाय आरो दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबनाय जासिगोन आरोना दे बिदिब्ला लोगोफोर